Manjaba kasih mana? Hei. Habsubkan mana hawa dah lebih hero lebih segraput tu segraput nam. Segraput sengraputaba kubur menjadi kabai bisir kuba jom mau nanggu bahasa lengu kaina. Dah mau nangguan di kalah tu kuman lengu selai jauh kabai bisir. Jika sehari lagi bara tak kabai ni, bini korna ini mabeana terbaik. Bui guzam kudan nani gudan gusu sebagai bidani sukat ni manusia. खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय स' रायजोफोर दिनै जों गिबिसिन थारावनो नैबे हाग्रा दानफायनायनि सायाव जोङो सावरायलायगोन नैथियाव जोङो बिपिएफनि सिएमनि सायावनो जोङो सावरायलायगोन थामथियाव जोङो इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारि बिथांनि सायाव जोङो माखासे पस्टफोरखौहाय जोङो नायनानै लागोन आरो बिनि सायाव जों सावरायलायगोन स' रायजोफोर जोबनायाव बिपिएफ पार्टी आरो इउपिपिएल पार्टी बे मोननै सरकारनि गेजेरावहाय जाख्ल'नायनि पार्सेन्टेज लानायनि फारागथिया मा बेखौबो जों सावरायलायगोन बे समाव रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ ससे नाय बेयावहाय मा सोलिगासिनो दङ Yingzubखानाय हाग्रा जोब्बा बहा थागोन हाग्रा जोब्बा बहा थागोन नोंसोर हा हाग्रा जोब्बा बहा थागोन नोंसोर होखारनो हाया नोंसोर होखार नोंसोर बिदिबा सिफायनो हायोबा मानो होखारनो हायाखै बिसोर होखारनो हाया Hei, manjaba. Manjaba kasih mana? Hei. नोंथांमोना बयबो नुखादों बर' हारिनि हाग्राया जोबस्रांगासिनो दङ फारसेथिं नेशनेल पार्क सिन्थायनो बिपिएफ पार्टीनि मानसिफ्रा फोजोबस्रांनायनि लामा जोङो नुगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन दा थारैनो बिपिएफ पार्टीनि सासे हाग्रा बिफाननि इएम जाय बिथांनि मुङा फानिराम ब्रह्म बिथाङा बे हाग्रा बिफानखौहाय हाग्रा दानफायनायावहाय नोजोर होमाराखै नामा बिपिएफ पार्टीया सरकार सालायनाया दासिमहालागै 3 दानानो जायाखै नाथाय जोङो नुनो मोनगासिनो दङ गोबांथार बेले बेजे दावराव दावसि सोमजिनाय आरो हाग्रा गोदान दानफायनाय थारैनो बिनि सायावहाय सोरनि आखाइ दङ बिपिएफ पार्टीनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा इउपिपिएल पार्टीनि दैदेनगिरि माखासे मावथिफोरखौहाय आसि थुनानैहाय बाथ्रा बुंनाय जोङो नुनो मोनदों नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो सोर बेबायदि खामानिखौ मावहोदों बेखौहाय हयथ' रायजो राजाफ्रा मोनथिखादों जानो हागौ आरो फारसेथिं रायजो राजाफ्राबो बेखौहाय नोजोर होनांगोन बेबायदि मानो खालामदों बर' हारिनि हाग्राखौहाय मानो सिफायबाय थादों बर'नि थाखाय हाया एभेलेबेल हायानो दंखायो गुबुन हारिफ्रासो इनक्ल'ज खालामनानैहाय बर'नि जायगायावहाय थानानै दङ नाथाय बेफोरखौ नोजोर होआलासे दानि सोलिबाय थानाय सरकारा गावनि उदै बुंनायखौसो नोजोर होनानैहाय खामानि मावगासिनो दङ बेखौ जोङो नुगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन आरो जोंनि बर' हारिया सिगांनि इउपिपिएल सरकारखौहाय माखासे बाथ्रा बुंनाय बिनि सायाव दसे समनि उनावहाय बुंगोन रायजोफोर Yingzubखानाय बे समावहाय इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारि सारा मा पस्ट होदों नोंथांमोना नायनानै ला बेवहाय क्लियारलि हाग्रा दानफायनायनि सोमोन्दै बेवहाय मेसेज लिरनाय जोङो नुनो मोनदों बर' देबनागरि रावजोंबो लिरनाय दंखायो बेवहाय दा बिथांनि फोरमायनाय मथेब्लाबो जोंनि बर' हारिनि हाग्राया थारैनो थामारनाय नंला नामा बिपिएफ पार्टीनि नैबे 5 बोसोरनि गेजेरावनो बेखौहाय नोजोर होनानै बिथाङाबो पस्ट होदों ना रायजो राजा नोंथांमोना गासैबो बे हाग्राखौहाय सिफायजोबनो सानमारबाय नामा बेयो गासैबो दायथ'आ नैबे समावहाय बिपिएफ पार्टीनि दायथ' सोरखौबा आसि थुनानैहाय थांखिनानैहाय गोदाव सोराव बदनाम खालामनायनि सम नङा बिपिएफ पार्टीया सरकार सालायबाय दा बिसोरनि दायथ'सै बियो नाथाय बिसोरो नोजोर होआखै एकमात्र बिसोरो थाखा फैसायावल' नोजोर होगासिनो दङ फारसेथिं जोङो नुनो मोनदों अरुणोदय स्किम
अरुणोदय स्किमावबो फुराना अरुणोदयखौहाय दाननानैहाय गोदान अरुणोदयफोरनोल' फैसा होदों। बे फुराना अरुणोदयनि फैनाय फैसाखौ मा खालामखो? बिपिएफ पार्टिनिनो मावथि मेम्बार्सफ्रा जायाखैथ'। रायजो राजा नोंथांमोन, नोंसोरो बयबो मिथिगौ दिनैनि दानि सरकारा गुबुंले सरकार, बर' हारिनि थाखाय सानग्रा सरकार नङा। दा बिनि खारनावनो दिनै जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय दावराव दावसिया सोमजिगासिनो दङ। फारसेथिं आखायाव अस्त्र लाग्रा बिपिएफ पार्टिखौहाय सापर्ट खालामग्रा माखासे दङ। आंनि खोनानाय मथेब्ला बिथांमोना क'क्राझार बायदि टाउनावहाय जुवा गेलेनायावहाय मदद खालामगासिनो दङ। आं रावखौबो नाम बुंनानै मुंख'आ रायजोफोर, नाथाय आङो नुदों माखासे आखायाव अस्त्र लाग्राफ्रा दिनै हाग्रामा महिलारिखौहाय नंथारै बाथारै गावनि उदैनि थाखाय उदै फिसिनो, गावनि जाथि खुरमाखौहाय फेदेरनो थाखाय क'क्राझार बायदि जायगायावहाय जुवा फाथिदों। बेखौ आङो मिथिगौ रायजोफोर। अब्ला दानिया फैदो रायजोफोर, नोंथांमोना बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारि आरो इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' बे सानैनि गेजेरावहाय जाख्ल'नायनि फारागथि। थांनाय 17 बोसोरनि गेजेरावहाय हाग्रामा महिलारिया 33,000 कौटि रां लाइबिलिटिस गालांदों। दा नैबे लाइबिलिटिसआ माबोरै थालांनायमोन बेखौहाय हयथ' गोबाङा मिथियाबो जानो हागौ, नाथाय बे लाइबिलिटिसखौहाय हाग्रामा महिलारिया माखासे पार्सेन्टेज जाख्ल'नायनि थाखाय बेयो लाइबिलिटिस थालांदों। दिनैबो जोङो खोनानो मोनदों, आङो मिथिनो मोनदों, दाख्लैसो जानानै थांनाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआवहाय जे एक्स बिएलटिफोरनोहाय 2 लाख 4 लाख रां होदों। नैबेयावबो हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफ सरकारा माखासे पार्सेन्टेज लानानै बिसोरनो रां होदों। गोजाम थाखानाय जायफ्रा गोजामखामोन बिसोरखौहाय मानो पार्सेन्टेज लाबावखो? गोदानखौ लानायावहाय आं जेबो बुंनांगौ होननानै साना। आरो पार्सेन्टेजआबो थाइसे थाइनै पार्सेन्टेज लायोब्ला दस्रा खोथा, 1 निफ्राय 2% लायोब्ला 5% निफ्राय जागायजेननानै 15% सिम बिपिएफ सरकारा दिनैनि समावहाय पार्सेन्टेज लानानै सरकार सालायदों। सिगांनि सरकारखौहाय इउपिपिएल पार्टिनि सरकारखौहाय बिपिएफनि 3 लिडार, दानि जे जायफ्रा बिपिएफनि लिडार जानानै थादों, जायफ्रा बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म, रिन्जय बर'मोन बायदिया बैसोरो इउपिपिएल पार्टिखौहाय पार्सेन्टेज लानानै फैसा जाख्ल'नायनि बाथ्रा बुंदों। नाथाय दिनैनि समावहाय आङो खोनानो मोनदों एजुकेशन सेक्टरावबो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रियाबो 6% फैसा लानानैहाय बिथाङाबो खामानि मावदों। आरो फारसेथिं फुराना बिल आरो गोदान बिल, बे गोदान बिल आरो फुराना बिल बिनि सायावबो आङो खोनानो मोनदों जे फुराना बिलावहाय 10% निफ्राय 15% सिम पार्सेन्टेज लानानै बिसोरो खामानि मावदों। आरो नैबे दानि जे सेकेन्ड फेज लिस्ट जागासिनो दङ, नैबे सेकेन्ड फेज लिस्टआवबो बिसोरो अलरेडि 10% लाखाबाय। अब्ला इसेबां पार्सेन्टेज लानानैसो सरकार सालायदों। सिगांनि सरकाराथ' 1 ओमफ्राय 2% बेल'सो लादोंमोन। बेखौनो जाख्ल'नाय होननानैहाय ओरैबायदि बखिलायनाय। नाथाय दिनैनि समावहाय इउपिपिएल पार्टिनिफ्राय सोरबा बेखौहाय नायबिजिरग्रा ओंखारदोंना? निश्चय इउपिपिएल पार्टिया मोनथिगौ बे बिपिएफ पार्टिया बेसेबां फैसा जाख्ल'नानै खामानि मावगोन। जुदि 10% 15% जाख्ल'नानै जुदि बिसोरो पार्सेन्टेज लायोब्ला अब्ला रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावनो हानांगौ नोंथांमोनाबो सिन्था खालाम। 100 crore नोंथांमोना फर एग्जाम्पल 10 कौटि थाखायावहाय जुदि 10% लाखायोब्ला अब्ला बे 10 कौटिनि जायगायावहाय 10.5 कौटिनि टेन्डार हरोब्ला अब्ला बियो लाइबिलिटिस थालाङा खोमा ना? अब्ला बेखौहाय माबोरै बियो क्लियार खालामनो हानो? अब्ला फैबाय थानाय नेक्स्ट स्किम बेखौ नेनानैसो बिसोरो लाइबिलिटिस गालांगोन। दा बेबायदि खारनावनो थांनाय सरकारा 33,000 crore लाइबिलिटिस गालांदों। थिग बेबायदिनो दिनैनि समावबो मावनो नागिरदों। अरुणोदय स्किमाखौबो थगायदों। हयथ' फैबाय थानाय PMAYG न'आवबो बिसोरो बेबायदिनो इलिगेल खामानि मावनो हागौ। नोजोर हो रायजोफोर, जानुवारिनिफ्राय PMAYGआ हाबनो हागौ मानसिफोरनि एकाउन्टआवहाय, बेनिफिसियारिफोरनियावहाय। बेयावहाय नोंथांमोना आन्दाज मोननो हागौ। अब्ला गोजोन्थों रायजोफोर। नाथाय आं मोनसे बाथ्राखौ बुंनानै फोजोबनोसै।
जोंनि बर'नि थाखाय हाग्राखौ नांगौ हाग्राया भुटान बर्डार नांहैबाय सिफायलांगासिनो दङ बेयाव सोरनि आखाइ दङ बेखौहाय नोंथांमोनाबो हयथ' नायबिजिरनाया गोनांथार आरो रायजो राजाफ्राबो बुजिनांगोन हाग्रा गैयाब्ला मा अबस्था जायो बेखौहाय जों बयबो मिथिनाया मोजां गोजोन्थों अब्ला जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि